लोगोफोर फेसबुक नायबाय थानायावनो नैबे आसाम ट्रिब्युननि आर्टिकेलखौ नुनानै खर'आ सोर रिम गिदिंबाय आरोखि फरायजोबनो हायासै ओमफ्राय आङो भिडिअखौनो बानायनो सानबाय आरो दा भिडिअखौनो बानायनि आरो आं हले फाग्ला बायदि आसुरि जाबाय नोंथांमोना आसुरि जायोना जाया मिथिया होमबा जों दे नायनोसै कमेन्ट बक्सआव लिरबानो जाबाय आसुरि जादोंना जायाखै अके आंनि बाथ्रा नङा आरो बेफोरो आसाम ट्रिब्युननि फेसबुकआव आङो निउसफोरखौ साबस्क्राइब फल' खालामना लाखायो नालाय फैखायो आरोखि दा होमबा जों फरायनि दे मा लिरदों बड'लेण्ड पिपल्स फ्रन्ट गुसुङै बिपिएफ केन्डिडेट एन्ड एनडिए एलाइ सेउलि महिलारि हेज डिक्लेयार्ड एसेट्स वर्थ ओभार रुपिस 54.04 crore 37 bank accounts and ownership of 32 vehicles in her election affidavit माने हाग्रामा महिलारिनि बिसि सेउलि महिलारिया माने इलेक्शन समाव एफिडेविट खालामनांगौ नालाय बेसेबां थाखा फैसा दं धोन दौलत दं दा बिथाङा एफिडेविटआव सरकारनो जमा होबायनो आरोखि दा बिथांनो बेसेबां फैसा दङ नो गासै 54.04 कौटि थिगखौनो बुंदो थिगखौनो खोनादों नोंथाङा 54 कौटि अ माय गड 20टा जोनोम लाबाबो 100,000 जोनोम लाबाबो जोंनियाव हयथ' 54 कौटि थानाय नङा आरोखि ओमफ्राय 34 बेंक एकाउन्ट्स अ माय गड लांखां गोलैखानायसो आरोखि आरो 32 गारि मटर दं आरोखि होमबा फाग्ला दाना फरायलायनोसै नेक्स्ट पेराग्राफ दा 49-year-old contesting from Kokrazar in her electoral debut is the wife of BPF President and Bodoland Territorial Council Chief हाग्रामा महिलारि बेखौथ' बुंलिया बेयाव माने बिथांनि सिनायथि 49 बोसोर बैसोनि बिथाङा देग्लायसो फार्स्ट इलेक्शन गेलेदों आरो बिथाङानो जाबाय बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारिनि बिसि नेक्स्ट पेराग्राफ फरायलायनोसै नेक्स्ट पेराग्राफआव बुंदों मा ए पोस्ट ग्रेजुएट इन इकनमिक डिपार्टमेन्टआव मास्टार डिग्री पोस्ट ग्रेजुएट खालामनाय माने एमए पास आरोखि सेउलि महिलारि has reported owning over 25 self-acquired agricultural and non-agricultural land parcels माने बिथांनियाव सेउलि महिलारिनियाव गासै आबाद मावनाय आरो आबाद मावै गासै 25 दखर हा दं आरोखि 25 था मोन 25 हा मोन 25 दखर जायगायाव हा दं आरोखि माखासे आबाद मावनाय आरो माखासे आबाद मावै हा फाग्ला जागोन होमबा आरो फरायलायनोसै जेसेबां फरायो एसेबांनो फाग्ला जालांबाय थागोन आरो she has movable assets worth rupees 30.51 crore and immovable property valued at rupees 23.53 crore oh my god बिथांनियाव movable assets माने लोरसोर खालामनो हानाय सम्पति जेरैबायदि गारि गुरा सना बाना बेफोर जाबाय movable assets होनना बुङो बेबायदि बिथांनियाव 30.51 कौटि 30 कौटि बेसेननि बेबायदि धोन दौलत लोरसोर खालामनो हानाय आरो लोरसोर खालामनो हायै धोन सम्पति जेरैबायदि हा हु बिल्डिं बेबायदि इमुभेबल प्रपार्टि बेबायदि 23 कौटि माने 23.53 कौटि बेसेबां रांनि बेसेननि लोरसोर खालामनो हायै धोन दौलत सम्पतिफोर दं आरोखि आरो she also declared deposits across 37 bank accounts and ownership of 32 vehicles largely linked to construction activities my god आरो मा दङ बिथांनियाव गासै 37टा बेंक एकाउन्ट दं आरो गासै 32 खान गारिफोर 32 खान गारि डाम्पार कक्लें जिसिपि बेबायदि कनस्ट्राक्शन एक्टिभिटिफोराव नांगौ जानाय टाराक माइबा माइबि गारि 32 खान गारि फैखाबाय थैनायानो साबसिन जोङो 20 बार जोनोम 100 बार जोनोम लाबाबो 50% बा आरजिनो हानाय नङा आरोखि साख्रि मावै मानसिफ्रा दा बिथाङा साख्रि मावग्राफ्राबो हाया आरोखि साख्रि मावग्रा मानसिफ्राबो अफिसार रेंकनि मानसिफ्राबो बेबायदि कौटि थाखा आरो कौटि थाखानि धोन सम्पति आरजिनो हाया आरोखि मोनसे जोनोमाव आरो फरायबावनोसै हार इनकाम for the 2024 and 25 fiscal stands at rupees 9.33 crore 9 कौटि बिथांनि 2024-25 नि बोसोरारि इनकाम बोसोरारि आया थांनाय बोसोरनि बोसोरारि आया 9 कौटि 33 लाख आरोखि बोसोरसेनि इनकाम थै दानियाबा फाग्ला जाना लांगाब गोलैगोन आरोखि सोरबा हयथ' बाराद्राय सानफ्लाङोबा दा बेयावनो बेखौ बरनायदों आरोखि आं बाराद्राय फरायबाय थाला बेखौनो गोजौनि बाथ्राफोरखौनो बेयाव बरनायदों आरोखि होमबा नायदो
सासे अफिसार फार्स्ट क्लास अफिसार मावग्रायाबो बोसोरसेयाव बेबायदि आरजिनो हाया आरोखि होमबा साख्रि मावै सासे मानसिनियाव माबोरै एसेबां खौथि रां जमा जाखो होनना रायजोफ्रा सान आरोखि माबोरै एसेबां गिदिर गिदिर 25 जायगायाव हा थाखो 32 खान गारि मटर जिसिपि डाम्पार खख्लें बायदि बायदि 37टा बेंक एकाउन्ट टटेल माने 54 कौटि फैसानि सम्पति दं आरोखि सना बाना रुफा डाम्पार हा हु बिल्डिं गारि गुरा मटर मैसो मोसा माबा माबि हेन टेन सानगौ हायै धोन सम्पति आरोखि दा इलेक्सन आसल बाथ्राया धोन सम्पति थानायलाय मा अरजानो गोनां दं सोरबा बुंगोन आरोखि नंगौ सोरबाया मा खालामना फैसा आरजिदों आरजियाखै नोंलाय मा दरखारनो फरायलाबायदों बुंलाबायदों भिडिअ बानायलाबायदों ओरैबायदि सोंथि नंगौ नंनायालाय किन्तु बे आसाम ट्रिबुना मा मोनलाबायदों बियो बे निउस आर्टिकलखौ साफायनोलाय फाग्ला मा दरखार नांदों बिलाय आसाम ट्रिबुन निउस पेपारा मा दरखार नांनायनि बे आर्टिकलखौ साफायनो गोनां जायो मानोना सासे मानसिनियाव नांनायनिख्रुइ बांसिन धोन सम्पति थायोबा बेयो मथामथि इलिगेल आरोखि दा आसामाव बिथाङाल' बे बिधान सभायाव इलेक्सन गेलेयाखै नङा होमबा माखासे स' मानसिफ्रा इलेक्सन गेलेदों बै माखासे मानसिफोरनिखौ मानो निउस पेपाराव साफायाखै घटनाया मा साननानै नायदो आरो सासेनिखौ साफायदों मुस्लिम बदरुद्दिन आजमालनिखौ बदरुद्दिन आजमाल AIUDF नि केन्डिडेट बिबो प्रेसिडेन्ट बिनिया सेउलि महिलारिनिख्रुइ बांसिन होमबा बर'फोरनिया BTC फिसा सामलायनायावनो एसेबां खौथि जुदि न'खरसेयानो हाबना थायोबा डेभेलपमेन्टनि मा खामानि मावनो स्टेटनियानो इमान मन्त्रि MLA केबिनेट मिनिस्टारफोर दोङो बिथांमोनानो अखाराखै बिथांमोनानो थारमाने बेसेबां माने फैसानि एफिडेभिट होआखै इलेक्सन गेलेनो थाखाय होनो गोनां जायाखै माने गैया होनना बुंनांगोन आरो निउस पेपारा थानायखौ साफाय नालाय सानै मानसिनिखौ नुबाय आं दिनैसिम निउस पेपाराव आसाम ट्रिबुनाव साफायनाय बे AIUDF नि बदरुद्दिन आजमाल आरो जोंनि बर'फोरनि BPA पार्टिनि सेउलि महिलारि सानैल' जोंनि फिसा बर' रायजो सामलायनायनि सासे दैदेनगिरिनि बिसिनियावनो जुदि एसेबां खौथि फैसा धोन सम्पति थायोबा होमबा डेभेलपमेन्टआ माबोरै जानो आसुरित फाग्ला जागोन सानोबा मा बुंबावनो नङा होमबा नोंथांमोना रायजोफोरा सावरायदो कमेन्टआव लिरदो भिडिअखौ शेयार खालामदो नोंथांमोनाबो फरायना नायदो सानना नायदो माबोरै जाथावना नंगौना नङा खौराङा नङाबाथ' साफाया आरो मेलायनो फैसा दङ नोंलाय मा जादों ओरै साननांगौ गैया बेयाव मानोबा आसाम ट्रिबुनानो साफायदोबा गुबुन निउस पेपारावनो आं एसामिस पेपारावबो नुदों उग्रदुत नामा प्रतिदिनाव बेयावबो नुदों बिसोरबो साफायदो निउसआव आरो माबाबो नुदों दा हिन्दु निउस पेपार नेसनेल निउस पेपार दा हिन्दु बेयावबो नुदों आसाम ट्रिबुनावबो नुदों असमिया उग्रदुतना प्रतिदिन माबा मोनसे आं सरि बागरबाय जेखिजाया मोनसे आसामिस निउस पेपार बेयावबो नुदों जेरावबो दावराव सेउलि महिलारिनि सम्पतिनि सायाव माने मानो फायदों पेपाराव माने नांनायनिख्रुइ बांसिन सम्पति दं नांनायनिख्रुइ बांसिन धन सम्पति दं सासे मानसिनियाव ओंखायनो पेपाराव फैदों निउसाव फैदों आसुरित जेने थेने दै कापसे लोंनानैसो आङो बासायनो हाबाय आरोखि बे निउसखौ फरायनो मोननानै खर'आ सोर गिदिंनानै आं दा दै कापसे लोंबोखानांसिगोन आरोखि निउसखौ फरायबाय नालाय खर'आ गिदिंलायबाय आरोखि दे होमबा दोनलायनोसै बाय बाय see you next